खुलुमबाय बयखौबो बरायबाय दिनै जोङो नोंथांमोनखौ मोनसे समायना नुथाय दिन्थिनो नागिरदों गलायगाव दखरा बर' फरायसा आफादा आबहावा सांग्रांथिनि सायाव नोजोर होनानै दिनै बायदिसिना रोखोमनि बिफां फुलि गायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो आङो नोंथांमोनखौ दिन्थिनो नागिरदों गलायगाव दखरा बर' फरायसा आफादनि सोद्रोमा बिथांमोना बिफां फुलि गायगासिनो दङ बेवहाय नोंथांमोना नायदो आङो दिन्थिनो नागिरदों आंनि उनथिं आंनि बेकग्राउन्डआव नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिगौ हाग्रा बंग्रा बिफां लाइफां बे गासैबो हाग्रा सम्पदनि सिङाव गोलैयो दा सम्पद होननानै बुङोबा जोंनि मानसिनि खामानियाव फैनाय गासैबो थादेरसाफोरखौनो जोङो सम्पद होननानै मिथियो थिग बेबायदिनो हाग्रा एबा बिफां लाइफांफ्रा मोनफा मोनफा सम्पदनि सिङाव गोलैयो दा हाग्रा सम्पदा जोंनि बुहुमखौ जोबोद मोनसे समायना मिथिंगायारि आबहावा होदों आरो लाइफाङा जोंनो आदार बाख्रिनि लोगोसे सानफ्रोमबो बाहायजानाय गोबां मुवा बेसादफोरखौ जोंनो जगायो बुहुमनि गासै हा खालिनि 3 बाहागोनि 1 बाहागोनिख्रुइ खम हाग्राबारि गांसोबारि आवग्रिनानै दं बेफोरनो उन्दै उन्दै जिउआरिनिफ्राय गेदेर फिसा गेदेर गासैबो रोखोमनि जिब जुनारसिम गासैनिबो थाग्रा जायगा होयो बेनिखायनो सम्पद महरै बेफोरनि रांखान्थियारि हारिमुआरि माने गुबुन गुबुन रोखोमनि बेसेनथि दं दा रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोङो हाग्रा सम्पदखौ गुबै मोननै खामानियाव बाहायो मोननै गोनां खामानियाव बाहायो मोनसेया जाबाय फालांगियारि एबा कमार्शियेल आरो मोनसेया जाबाय इक'लजिकेल एबा आबहावायारि दा जोङो जोंनि सानफ्रोमबो गोनां जानाय औवा दंफां बन गोथां मुवा मुलि लाइफां आरिखौ जोङो बे हाग्राबारिनिफ्रायनो मोननो हायो लिरनो बाहायनाय खाखोरखौबो जोङो हाग्रायारि सम्पदनिफ्रायनो बुथुमो बेफोरनो हाग्रायारि सम्पदनि फालांगियारि बाहायथि थिग बेबायदिनो लाइफाङा जोंनो अक्सिजेन जगायो हाग्रायाव थानाय जिउआरिनो थानो जायगा होयो हा संरैखा खालामनायाव हेफाजाब खालामो हा सिंनि दै बांनायाव हेफाजाब खालामो मुलुगनां बिदुंखौ खमायो थिग बेफोरबायदि माने बाहायथिया जाबाय आबहावायारि बाहायथि दा जोङो बयबो मिथिगौ जे जोंनि सोरगिदिं थानाय बे बिफां लाइफां हाग्रा बंग्रा आरिफोरा सानफा एफा मा जादों सानफा एफा खमिबोनो हमदों आरो बेनि जाहोनावनो जोंनि बुहुमावहाय बायदिसिना रोखोमनि जेंना जोङो फेस खालामनो गोनां जादों मिथिंगा बिखानि जिबियारि सम्पदफोरनि संरैखा खालामनाय आथिखालनि समाव जोबोद गोनांथार जानानै फैदों नाथाय बांद्रायनि सुबुं अनजिमानि थानाय जानायनि थाखाय मानसिया हाग्रायारि ओनसोलखौ लांदां खालामना आबाद फोथारसिम माने सोलायहोनो गोनां जादों आरो आबाद फोथार खालामनो गोनां जादों थिग बेबायदि हाग्रायारि सम्पदफोरनिसिम नुजाफैनाय बेफोरबायदि खैफोदनि थाखायनो संरैखानि फारसे जोंनि बयनिबो बिबान आरो सांग्रांथिखौ बांहोनांगौ थिग बेबायदि जाहाथे जोङो सांग्रांथि लाबोनो हायो बेनि थाखाय बयबो जायफोर गोरों गोरा मानसि बिथांमोना बयबो स्टेप लानांगौ गावबागाव स्टेप लानांगौ बिफां फुलि गायनाय बायदिसिना समाजावहाय सांग्रांथि खालामनो थाखाय मानसिफोरखौ बुजायनाय थिग बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ लानो हायो दा बिफां लाइफां बे हाग्रा बंग्राफोरा जे सानफा एफा खमिलांदों बेनि माखासे जाहोन दङ नोंथांमोना बेखौ मिथिगौ बेनिनो मोनसे गोनां माने माबायानो जाबाय डिफरेस्टेसन एबा हाग्रा फोजोबस्रांनाय थिग बेबायदि गुबुन गुबुन माखासे जाहोन दङ जेरैबायदि हा खुरखानाय हाग्रा सावनाय सुनामि हा गिसिखानाय दैबाना थिग बेबायदि माखासे मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव बे हानि सम्पदफोरा सानफा एफा खमिलांनो हमदों बेनि थाखाय जोङो बयबो समाजावहाय सांग्रांथि लाबोनो नाजानांगौ थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बोसोरफ्रोमबो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायनाय हाबाफारि लायो थिग बेबायदि मोनफ्रोमबो दखराफोराव मोनफ्रोमबो जिल्ला आफादफोरावहाय बेबायदि हाबाफारि लानाय जायो जाहाथे जोङो समाजावहाय एसेब्लाबो जाहाथे जोङो बिहोमा होनाय एसेब्लाबो जाहाथे जोङो समाजाव आबहावायारि मिथिंगायारि जोङो मोनसे सांग्रांथि लाबोनो हायो थिग बेबायदि स्टेपफोरखौ लानाय जायो रायजो राजा नोंथांमोनखौ जाय लोगो नोंथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दङ जाय रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोनाबो जाहाथे बेबायदि स्टेप लायो जेरैबायदि गलायगाव दखरा बर' फरायसा आफादा बिफां फुलि गायनायनि स्टेप लादों बेवहाय गुबैयै बिथांमोना गय बिफां फुलि गायनायनि मोनसे स्टेप लादों बेयो गुबै रांखान्थियारि जा बाहायथि बे रांखान्थियारि बाहायथिनि सिङाव गोलैगोन रांखान्थियारि बाहायथिजों लोगोसे बेयो आबहावायारि बाहायथियावबो बेयो गोनां बिहोमा होगोन बे जोंनो गय फिथाइ होनायजों लोगोसे जोङो अक्सिजेन जगायनायजों लोगोसे
माने गासैबो रोखोमनि जायफोर गोनां खामानियाव जोङो बिफां लाइफांफोरखौ बाहायो बेनि बाहायथिफोरखौ जोङो थारैनो मोनसे समाव जानो हागौ मोननो हागोन। जायखिजाया नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर बावहरबाय आरो जाहाथे नोंथांमोना नायग्रा नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो आरो बेनि खाथियाव थानाय बेल आइकनखौ जाहाथे थुनानै लायो। फिन खनसे बेखौ भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।